नोंथां रायजो राजाखौ खुलुमनो होफैदों नैबे इएम इलेक्सनाव रायजो राजा नोंथांमोनानो आंखौ बासिनानै इएम दारायनो थाखाय सम आरो खाबुखौ होबाय बिनिखायनो गोजोननाया गिबियावनो आं मोनग्रोदों दा नोंसोरनो होग्रोबाय साफ्रोमबोनि न'आव मोसौ गाय मोनसे मोनसे मासे मासेसो होगोन रायजोफोर आरो बे समायना समायना सिख्लाफोरनो मेट्रिक पासल' जानांगौ 4 डिभिजनबाबो जागोन स्कुटिखौ होखाबाय आं आरो बे बालन्दाफ्रा सानसेबो थानाय नङा हिन्जाव फोजोबगोन आं जाग्रोथोंल' इएमआ माखौ लागोन मिथिगौ संसारनि गोजोननाय बिबानखौसो लागोन आं मिथिबाय रायजोफोर बालन्दाफ्राबो आंनो भट फुदामब्लेनायखौ दा नागार सिखा खंगायसो जागोन सेम्बला आरो जाय जायहा गोसो दंबावो हिन्जाव लानो बिस्राबो साफा साफा मोनबावनायनि खाबुखौ मोनगोन नैबेखौल' देरहासार जागोन दस्रायाव दाबुदे सिखा खंखायावल' गोबौखौ नायनानै टेक सेरनानैल' हो मिथिबाय जाबाय जाबाय जैया बै समावसो जागोन आंना जैया बै समावसो जागोन दा जाबाय जाबाय रायजोफोर जाबाय माने देरहासार जानायखौ आं मोनखाबाय दानो मोनखाबाय रिजाल्टखौ दानो मोनखाबाय कुनु पार्टी नाङा आंनो कुनु पार्टी नाङा नोंसोर देरहाखागोनबा जै जाखाबाय आं आरो बे रानजिफ्रा फिसाय मोनबावसिगोनसो एबार जाबाय जाबाय बे रंजानायखौ नांगौ नोंसिनि रंजानायनि थाखायथ' आङो इएम इलेक्सनखौ दारायदों आखाइ खबलाय जाबाय गोजोननाय आंहा अनेक मिथिं दं बै जावलिया भारायाव मोनसे दंबावोसो जावलिया जाजोबनानै दं जाहैदों बेसोरखौबो आं सामलायनो थांसै गोजोनबाय रायजोफोर जराखौ मोनसिगोन खुलुमबाय रायजोफोर जावलिया भारानि अनसुला आइ आफा बिदा फंबायमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो खर' गंलायनानै खुलुमग्रोनाय जाबाय दा बे गामियाव फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय नोंथांमोनाबोथ' मिथिखागौ देग्लायनि इएम इलेक्सनाव बिसायख'थि हिसाबै आंबो दारायनो थाम थिम थाग थियारि जाखाबाय बेबो नोंसिनि अनसायनायनि गेजेरजों दा रायजो राजा आइ आफामोननि सुजुग सुबिदाफ्रा मा नांगौ बेखौ गांनाय उखैनायखौ फोलोमनो थाखाय आं देग्लाय दारायनांदोंसो नोंसोरनो बुंबाय थायो दा जावलिया भारानि आइ आफा बिदा फंबायमोन आंना गिबि थांखियानो जाहैबाय इलेक्सनाव मारैबा देरहाबायोब्ला मारैबा माने देरहाखाबाय काटांका सार नोंथांनाव जों मोनसे खोथा सोंनो सानदों मा सोंनो नोंथाङा माथो बारा फरायनाय नङानो जों गोरों गोरानोसो भटखौ होनो सानदोंमोन ओइ देखो इउ आर करेक्ट नोंनि सोंनायखौ आं गाज्रि मोना आं नोंसिनि सोंनायखौ फिन होनोसो फैखादों बेयावनोथ' गोरोन्थि जोंनि बर'फ्रा सोरबाया बुङो सोरबा लेखा रोङानो बारा फरायाखैनो बेफोरबायदिजों जायो नामा डिसि अफिसाव लेखाखौ जमा लाबाय आंखौ रोङा होनबालाय जागोन नामा डिसिया रोङा नामा दा नों सोंनायखौ आं फिननाय होनसै आच्छा मावनो थाखाय थाग थियारि जाबाय आं मावग्रा मावथिखासो आङो दा नोंथांनि सोंनायावनो आङो फोरमायनो सानदों आच्छा पिएस बार नोंहा बेसेबां फरायनाय बुंलाय डाबल एम ए सार नै डाबल एम ए पासआनो आंनि खिबावथाय अब्लाबो पिएस नों मालाबा आंनि एगेन्स्ट दारायनो सानदों नामा सानाखै सार खोनासं रायजो राजाफोर बेफोरनो गोरोन्थि बुजिनायफ्रा बेफोरनो गाबोन समफोर जुदि
आं थैनानै थाङोब्ला नोंसिनि थाखाय मोजां हाबा मावनानै हा सोर दारायगोन आंनि जायगायाव नैबे पिएसफ्रानोथ' दारायगोन ना मानो दाराया जानो बे आंजों खामानि रोंबायना गाबोन थंब्लेट ओरै फैनोसैलाय हा फार्स्टआवनो नोंसोरो खेबसेनो हाजोआव गाखोनो नागिरबा जागोन नामाब्रा मावथिखौसो नागिरग्रोनांगौलै बिदियाव दुखु मोनना हिनजावखौनो लालायबावाखै आं दा सोरहाबा माबा सोंबावनांगौ दं नामा नोंसोरनो लुबैनायखौ आं होजोबगोन बुङैनि आगोल न' थांना हैजोबगोन आं जय थाख्लाय राजानि जय जावलिया राजानि गोजोननायजों बयबो आखाइ खबदो रायजोफोर जाबाय आं जोलोनदोरनि नै बुरबकफोर नट ला सोरहा बे न'फ्राथ' मेरलासै न'आ लुबानो जायो सोरहा गोसो दंबावो बेफोरखौ नट ला बैसोआ बेसेबां जालायखो बेफोरखौ नट ला जागोन सार सारजोंनो फायखाना नांगौमोन जोंहा माथो मोनाखैलाय फायखाना गैयैखौ सासेया अभिजग खालामदों फायखानाखौ आं खिन्थु होनाय नङा बाथ्राया जाहैबाय फायखानाखौ बानायैनि खारना बेनो एसे खोमाखौ बेखेवना खोनासं जेला फायखाना खालामगोन खिथुम बायगोन ब्रुं ब्रुं मोनामगोन हासारानो मोनसे गल थाबाय बे थाम्फैफ्रा मारै थांबावनांगौ जाखो थाम्फैफ्रा आदारानो गैला बिस्रा जोबथेबायनानैसो दङ नंखायनो आं फायखाना बानाया रायजोफोर नंखायनो बिफां लाइफांफ्रा नायलाय सोमखोर बिफां लाइफांफ्रा जोंना गैलाय लांला बिनिखायनो फिथाइ सामथाइ फ्रेस जानो लुगैबाबो मोनला बैग्रि गोदो सेंग्रा सिख्ला जोङो गोसोथोलायनोबा बैग्रि खालायलायनानै सिख्लाया बैग्रि खायै खायै फैनानै जोंखौ लोगो हमखुमायोमोन बे सम सुजुगा सोर फोजोबदों जोंसो फोजोबदों बैग्रिया खिनायनिफ्रायसो रज'योनो होनब्ला फायखानाखौ आं मानो बानायो आं फायखाना होआ हागौ मानि लामाफोर बे दालां दा बानायनानै दोनलांदोंना बिसिबां खुथ्रु खुथ्रा टाइल्स होजोबगोन आं टाइल्स गासिबो दा रायजोफोर मोनसे जायगायाव बारा मिटिं खालामजाया दा अफाय दंबावोमोनलाय मिटिङा बेन्दों फारायाव सार बेन्दों फारायाव बेन्दों जालाजोबनानै दं जाहैदों बिसोरखौबो सुजुग सुबिदा हैनो थाखाय आङो दावबायगासिनो दं रायजोफोर देग्लाय गोसोआव गोजोननायल' ला बेफोरबायदि कुइसनखौ लानो नाङालै सोर रोङा हा रोंग्राफ्रानो दङना पिएसफोर दे रायजोफोर होमबा थांदिनि रायजोफोर जाजोबसिगोन नोंसिना गासिबो जय जोलोन्दर बसुमतारिनो जय जय जोलोन्दर बसुमतारि जय जय जोलोन्दर बसुमतारि जाबाय दे रायजोफोर फैदो